गफुर बिआर चेनेलखौ नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। माने जों सानैनि अननाय आरो सिबिनायखौ सिगाङावनो जासिहरग्रोनाय जाबाय आरो दिनै जोङो सावरायगोन जाहैबाय बर' साहित्य सभानि लाब्रा माने लाम सामै जोङो सावरायलायनोसै माब्रै जालांदों आरो बयबोथ' ससियेल मिडियायाव नुनो मोनना नङा मोनखाबाय मा जालांदों आरो मानि सायाव सावरायदों आरो जोङो मा आसा खालामनानै दङमोन बेनि सायावनो जोङो सावरायलायगोन आरो दिनै जोङो समखौ गोलाव खालामालासे थोंजोङै मेन टपिकआव जोङो सावरायनोसै। गिबियावनो आदानिफ्राय आङो मिथिनो लुबैदों जे बिथांखौबोथ' नोंथांमोना नामनिफ्राय लाना एड्रेस टेड्रेस फुरा मोनथिजोबखाबाय माने बिथाङाबो बहुत भाइरेल जाबाय। दा बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन जाहैबाय जे नैबे बर' साहित्य सभायाव नोंथांनिफ्राय नोंथांनि गोसोनिफ्राय जे जोंनियाव इण्डियानि प्रेसिडेन्ट फैदों इण्डियानि हादरगिरियानो फैदों बिनि सायाव मा हास्थायनाय दङमोन बा मा बाथ्राखौ बुंथिनानै फोरमायथिहर जानायखौ लुबैदोंमोन नोंथाङा खुला भाबै बुंनो हागोन। दा आंनि पार्सनेलि बर' रायजो राजानि दाना बुङाखै आंनि व्यक्तिगत आङो माने हास्थायनाय आरो आंनि गोसोआव जाहाथे आंनि हास्थायनायाव गोरोन्थि जायोबा आं मोनफ्रोमबो दैदेनगिरि आरो साहित्य सभानि जिथु प्रग्रामनि सायावसो जों रायलायनाय जागोन नालाय जाहाथे जों सानैनि बुंनाया गोरोन्थि जायोबा हाजासे निमाहा होनायजों लोगोसे माखासे गियानखौ फोरमायहरगोन। नाथाय आंनि बुंनो नागिरनाया थोंजोङै बेखौसो आं बुंदों। इण्डियानि प्रेसिडेन्ट फैनायाव आरो लाबोनो हानायाव बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय सारमोननिसिम जाय मोनफ्रोमबो आफादा बेखौ सावरायलायनानै लाबोनो हानायखौ आंनिफ्राय हाजासे गोजोननाय थादों। दा इण्डियानि प्रेसिडेन्ट होनना बुङोब्ला लाबोनो हानायाल' नङा मानो होनबा जोंहा नर्थ इस्टआव जोंहा लोरजिया बिटिसिआव फैनायनि थाखाय जोंनि थाखायल' फैदों होननाय बे नङा। जों इण्डियानि मानसिया इण्डियानि रायजो राजाखौ बे नायखानांगोन। सरकारा माब्रै सुबुंफोरखौ जायगा जायगानि माबाफ्रा राजनितिकफ्रा माब्रै सालायनानै माब्रै सासन खालायदों बेफोरखौ प्रेसिडेन्टनि सायावनो गासैबो थाजोबो आरो प्रेसिडेन्टआनो गोसो जायोबा गासैखौबो गोसोबायदि खालामनो हायो। नाथाय जों खोनानांगौमोन जाय दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारिखौ लादों हाजासे गोजोननाय थादों आरो साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि सायाव हाजासे गोजोननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारमोननिसिम आंनि आखाइ खबजबनानै आं खुलुमो। जेसेबां साहित्य सभानि दैदेनगिरियानो जा साहित्य सभानि जेसेबां बिबान लागिरिफोर साहित्य सभायाव जायफोर नांथाबनानै दं गासिबनिसिम आरो गासिबो आफादनि सायाव बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो खुलुमो। दा आं बेखौल' बुंनो सानो साहित्य सभाया मोनफ्रोमबो पलिटिसियान बा राजनितिकजों खुनु लोब्बा गैया। बे लोब्बा गैयैयाव जों नुनांगौमोन दे मोनफ्रोमबो दल हंगदननि दैदेनगिरिफोरखौ जों नुनांगौमोन। दिनै सासे प्रेसिडेन्टनि खुगानिफ्राय जोङो सानसुमा खुंगुरनि जिथु रोंगौथिखौ दिनै बाख्नायलांदों नाथाय जोंनि बर' हारिया जोगारनासो दोनदों। बेखौ माने जोंनि बर' हारिनि गेजेराव माने लाजिथावना। दिनै जोङो फार्स्टआव नुनांगौ दे साहित्य सभानि जिथु मावफुंनाय खामानि जिथु साहित्य सभानि हाबाफारि बेखौ दिनै प्रेसिडेन्टआ बेखेवना होलांबाय। बिनि थाखाय हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय दं आरो सारमोननिसिम माने गोसो गोरबोयै आंनि न'खरनि जेसेबां दं खुलुमनाय थायो। दा मोनसे हाबाफारिखौ जों लाजानो लुबैदोंमोन जायफोर साहित्य सभानि मावनानै सोरबाया मुंख्लं जालांबाय सोरबाया बैसो जानानै बोराय बुरि जानानै दं। दा बै मानसिफोरखौ जोङो बे साहित्य सभानि हाबाफारिफ्राव बा साहित्य सभानि माखासे मेलफ्राव कालसारानो जा माखासे मा होनो बेखौ मार्केट माबाफ्रावनो साहित्य सभानि जिखुनु जाया साहित्य सभानि बाउन्डारियाव माखासे प्रग्राम बानायफ्राव फिथा हास'नायफ्राव जोङो नुनांगौ दे गोदोनि जायफोर साहित्य सभानि दैदेनगिरिफोर बारग'नानै थानाय आरो जायफोर आबसुआव मावथाबनानै फैनाय बिसोर मानसिखौ नुनांगौमोन आरो जायफोर बै समाव मेलेमजिबिफोरखौ नुनांगौमोन अबेबा फिथा हास'नाय अबेबा फिरफिलाखौ बिरहोनाय। नाथाय जों दिनै नुदों दिनै आं बे जोंनि जे दा फैनाय बे जि हाबाफारि जों लाब्रा सिस्टेमसिम माने रायलायनो होनना फैखादों
जाहाथे बे लाब्रायाव जाहाथे रायजो राजाया एसे सुद्रायनानै खोनासङो माने खोथाफोरखौ माने एसे सुद्रायलायना खोनासङो बेयाव माने लाब्रा टाइप नालाय बाख्ल' बुख्ल' जागोन खुनुदिन जोङो बर' हारिनि लामा जथेनाय बर' हारिनि जिखुनु जाया आबसुनि खामानियानो जा रायजोफोरनि खामानियानो जा जों प्रमद बर'नि हिनजावखौ मालाबाबो जों नुवामोन दख'ना गाननानै सिगां लामा जथेनाय नुवामोन नाथाय जोङो जेब्ला प्रमद बर'आ आबसुनिफ्राय फैनानै इउपिपिएलनि लिडार जानायनि उनाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव जों नुदों प्रमद बर'नि हिनजावा अबेबा जिखुनु जाया गामिफ्राव लामायानो जा अबेबा माबा मोनसेयानो जा फिथा हास'बाय थानाय नुदों नाथाय बेखौ जायगा होनायनि थाखाय गोजोननाय दं नाथाय बै दैदेनगिरिफोरखौ बोरै बावखो नाथाय बे रेसपेक्टखौ होनो हानाय आरो बे सासे प्रमद बर'नि न'खरनि मानसिखौ जेनेबा बे हाबाफारियाव लाबोनो हानाया बर'फोरनि आखल आखुआ बे मोजां जादों नाथाय बै माखासे मानसि सम जायफ्रा खस्थ' खालामबोदों जायफ्रा दिनै आलाय सिलाय सोरबाया हौवा गोमा जानानै जेब्ला रमान स्क्रिप्टनि माबायाव नांनायाव रमान हांखोनि नांनायाव बे समाव मुंख्लं न'खरफ्रा दिनै सोरबा रान्दि जानानै दं बै मानसिफोरखौथ' सनमान होनो रोंनांगौमोन नाथाय जों दिनै नुवाखै आरो दिनै साहित्य सभानि माखासे हाबाफारिफोराव जों नुदों प्रमद बर'नि हिनजावखौसो गिबि मन्थ्रि बायदि नुदों दा बेफोरखौ जोङो नायोबा बर' हारिया माने सोलोंनांगौ दंबावो ना गैया दा जों दिनै सानसुमा खुंगुरा जुदि इण्डियानि प्रेसिडेन्टनि खाथियाव जुदि साखाथियाव जिरायहैनांगोनब्ला माखासे बेयो बर'फोरनि हमायसाखौ बे फंसे फंनैबा बुंहरगौमोन औ बेनिफ्राय जिहेथु साहित्य सभानि हाबाफारि मावनायनि थाखाय मावफुंबाय बेयाव लोगोसे जि बिटिआर एकर्डनि माखासे दुखु दाहा दिनै जेराव थानाय बेखौथ' प्रेसिडेन्टनि खुगानिफ्राय बर'फोरनि गेजेराव फंसेबाबो बुंनो थाखाय लाइजाम गांसे होनानै बेखौ बर' समाजनि गेजेराव एसेबाबो बुंथिनो हायोमोन आरो बिटिआर बारायनायनि सानजानि बिटिआर बारायनायखौ फंसे फंनै बुंनो हायोमोन बे मानि थाखाय लेङिमिया जादों बेखौ माने प्रेसिडेन्ट सारा जोंनि आसामनि हेमन्त बिश्व शर्माखौ बुंनानै गालां जेरै माने हाग्रामाया बुंदोंमोन सानसे समाव मोदीजी आसाम का हेमंत बिश्व शर्मा को बोल के जाओ बै समाव बुंदोंमोन हाग्रामाया यहाँ में बिटिआर में अच्छा नहीं है डेवलप नहीं है ऐसा नहीं है हेमंत बिश्व शर्मा को बोल के जाओ माने रायजोनि सिगाङावनो अपेन बुंदों बे खना खनला बा मा होनो बेखौ इसि रुमाव बुंखुमानायखौ रायजो राजाया मोजां मोना आरो बै गेदेरमायाबो एक्सनबो लानाय नङा रायजोनि सिगाङाव गाव जि खोथाखौ बुंगोन बे 10 बार सानगोन आंथ' इसेबां रायजो राजानि सिगाङाव आं बुंदों नाथाय अराय सम एबारनिफ्राय सोलोंनो गोनां बर' लिडारफ्रा बुङो दे मोदीया रायजो राजानि खोथाखौ लांनो फैदों आरो प्रेसिडेन्टआबो रायजो राजानिफ्राय रायजो राजाया मा सानदों बेखौ लांनो फैदों बर' रायजो राजानि गेजेरनिफ्राय सोरबा बुंनो मोन्दोंना स्टेजाव गाखोनानै नाथाय पलिटिसियानफ्रासो बुंदों नाथाय पलिटिसियानफ्रा गावसिनि आखल आखुखौ माबोरै बुंगोन बिसोरथ' नोंसोरनो हरदों आरो हरदों रायजो राजानो खामानि मावनो थाखाय नाथाय बेखौ जुदि बै सोरबा इण्डियाननि जिखुनु जाया बिबानाव थानाय जिखुनु जाया दैदेनगिरिफोरनि सायाव प्रेसिडेन्टनि सिगाङाव जुदि बुंना लायोबा गल जागोन मैया बिनि समाव माने प्रमदआ मानो बुंनो हायाखै प्रमदनि नामा मानो मैया सिखाराखै दा बेफोरखौ नायोबा बर'नि रायजो राजाफ्रा एसेबाबो साननो गोनां आरो प्रेसिडेन्ट फैनाय लोगो लोगो बर'फोरनि गांनाय उखैनाया गासैबो बियो मोनजोब्बाय इण्डियानि प्रेसिडेन्टआ जिखुनु जाया इण्डियानि खना खनलाखौ बियो नायखानांगोन दा आंनि जि गोसो गोरबोआव जा दङ जाहाथे बुंनायाव गोरोन्थि जायोबा आंनिफ्राय साबसिन जोंहा मोजाङै देरहासात इस्लारिया बर' समाजनि थाखाय मैयानि समाव मा जानांगौमोन दिनै देरहासात इस्लारिया हर सान एनडिबि जेलाव थाग्राफोरनि बा एनडिबि मुंख्लंफोरनि थाखाय बे अराय सम माथो होबोदों मैयानि समाव एनडिबिनि प्रेसिडेन्टनि सिगाङाव माबाफोर बुंनांगौ एसे सोदां हरनो हानाय दं नामा बेखौ सारा एसे बुंना होदो आंनि बुंनांगौ बाथ्राया बा सोदांनांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय आङो अलरेडि मोनसे भिडिअ बानायना हगारनाय जादोंमोन आरो पाब्लिकआबो गोबां सापर्ट खालामदों बे बाथ्राया नंगौ
जोंनो बे बाथ्राखौ नांगौ गोबाङानो बुंदोंमोन आरो ओमफ्राय जेनेरेल एमनेस्टिनि थाखाय आङो मैया मोनसे पस्ट खालामनाय जादोंमोन बे पस्टनि गेजेरावबो गोबां व्यक्तिफोरा शेयार खालामना होदों गासिबो शेयार खालामग्राफोरनिसिम बर' हारिनि जानानै बा बर' माहारिनि जानानै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आरो जासिहरनाय जायो बै शेयार खालामग्रा व्यक्तिफोरनिसिम आङो मैयानि बाथ्रा बुंनाय बायदिब्ला आंनि चेनेलाव बुंनाय बायदिब्ला माने एक्स एनडिएफबि बिथांमोना जे जोबथेसालियाव दङ बेखौ बुंनानै होनांगौमोन माने गेदेरमाफोरा बुंनानै होनायखौ जोङो लुबैदोंमोन आरो ओमफ्राय गोबां फलोवार्सफ्रा आंनिया खोनासंहैदों आरो आंबो थांनो सेस्था खालामदोंमोन ओमफ्राय माखासे टाइम मिलायलायैनि थाखाय जोङो सहैनाय जायाखै अब्लाबो सहैयाखैब्लाबो टिभियाव नायबाय थादों आरो टिभियाबो हरावबो नायनो सेस्था खालामदोंमोन माने बुजिनो हादों आरो गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ मोजां मोना हाजार मोजां बुंब्लाबो बे आसामनि जाथि जनगोष्ठीफोरा जोंनि बर' हारिखौ मोजां मोना जुदि बिथांमोननि आसामाव फैनायमोनब्ला बार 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 माने दिनैसिमाव बिनियानो सोलिबाय थागौमोन आरो किन्तु बेबायदि सोलिनायखौ जोङो नुनो मोनाखै ओमफ्राय मबाइलफोराव सार्च खालामना नायदों सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बाखि सब मोजाङानो ओमफ्राय बेनो जे जोंनि माखासे जेंना बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव जेंना दङ बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय दे मोजांबाबो गाज्रिबाबो जोङो नाजावनानै लाबाय बियो जानानै थांबाय नाथाय मोनसे जेंनानि थाखाय आङो खावलायहरदोंमोन जे बेखौ प्रेसिडेन्ट सारनि सिगाङाव बुङोब्ला मोजां जागौमोन नाथाय बे मेसेजआ अलरेडि गेदेरमाफोरनियावबो थाङाखै नङा थांदों बिसोरनि वाट्सएपआव सहैदों फारसेनिफ्राय बिसोरबो नायदों बिनि रिपर्टआबो आंनियाव दङ नाथाय बियो आंनि बुंनाय रावा एक्सेप्टेबल नङा माने आंनि बुंनाय रावा जेबो सोलियाखै आङो बेखौसो बुजिनानै लादों आरो जों बायदि जेबो पावार गैयै मानसिनि बुंनायालाय बहा सोलिनो ना किन्तु बुंनो थाङोब्ला इउटुबनि दुनियायाव रायजोनि अननायाव जोंबो मोनसे पावारखौ मोनदों रायजोआ जोंखौ बुंनो थिनदों रायजोआ जोंखौ माखासे हारिनि थासारिखौ नोजोर बोनानै बाथ्रा बुंनो थाखाय जोंनो पावार होदों बिनि थाखाय जोङो बुंनाय हरदोंमोन आरो नाथाय जोंनि बुंनाय बाथ्राया खुनु इउज खालामजानाय बा बाहायजानाय बाथ्रा जाहैयाखै बियो इउजलेस माने बाहायजायै बाथ्रासो बियो जाहैदों आरो दा हास्थायनाया बेनोमोन जे एक्स एनडिएफबि जे जोबथेसालियाव जोबजानानै दं बे बाथ्रा बिनि सायावहाय फंनैसो बुंनायखौ जोङो हास्थायदोंमोन नाथाय बेफोर गासिबो फैलार जाजोबदों आरो फैबाय थानाय समफोराव आसा खालामो सरकारा एसेब्लाबो सिन्था खालामनानै नाय जाहाथे नोंथांमोननि पलिटिकेल बेकग्राउन्डआनो मोजां जाहैनाय बायदि आरो जुदि नोंथांमोना बे खामानिखौ जुदि मावनो हायाब्ला आरो नोंथांनि गाद्दिखौ बासायनो थाखाय नोंथाङा गिबाय थादोंब्ला नोंथांनि थाखाय उननि समावहाय गाज्रिसिन परिबेसा फैनायनि मोनसे सम्भावनायासो थागोन होननानै आङो सानो आरो खारन माब्रैनि थाखाय होननानै बुङोब्ला माखासे अपोजिशन पार्टिया जेराव इउपिपिएलनि मेन अपोजिशनाव मेन रल लानानै दङ अपोजिशन रलखौ बिपिएफ दा बिपिएफआ गावसिनि अपोजिशन रलावहाय बे पलिटिकल डायलगखौ बाहायखागोन जे एकर्ड जाखांनायनि उनावबो मानो दिनै बरननो हायाखै सिगां जेब्ला बिसायख'थिनि लेक्सार होदोंमोन बे समावथ' जोबथेसालिनि गासैबो जोबनानै दोनजानायफोरखौ उदां खालामनांगौ जुदि जों देरहायाब्ला उदां खालामनो हाया बेबायदि बाथ्राया दिनैसिमबो गोमोरनानै थाङाखै ससियेल मिडियायाव दाबो ख्रा ख्रा दङ नोंथांमोना सार्च खालामोब्ला दाबो मोनगोन निउज पर्टेलफोराव बेबायदि अबस्थानि थाखायनो माने आं मैयानि जे बाथ्रा खावलायहरदोंमोन बेखौ आङो फोरमायथिहरजानायखौ लुबैदोंमोन आरो दा फोरमायथिहरासै अब्लाबो जेबो नङा जोङो जेबो गाज्रि मोनाखै नाथाय फैबाय थानाय समफोरावहाय जुदि बिथांमोननि थाखाय नांथाबनानै खामानि मावलाङोब्ला जोंनो फोरमायथिना होयोब्ला जोङो बेखौ सान्थि मोनगोन आरो बेसेखिनियानो आंनि बुंनांगौ दा लास्टआव आङो बुंनो सानो जोंनि आसामनि रायजो स्पिकारनि जिथु फेमिलि बिश्वजित सारनि हिन्जावखौ अबेबा फिथा हास'नाय नुदोंना नुवाखै
सोरबा सानसुमा बै समनि सानसुमा खुंगुरनि फेमिलिफोरखौ नुदों बा हाग्रामाया 17 बोसोर सालायदोंमोन मोनबैसे बे अबेबा मिथिं दावथिङाव फिथा हास'दों नुवाखै जोंथ' बुंनो हादों बारे बारे न'खरसेयावनो गासैखौबो जुदि दायथ' लायोबा खामानिया माखासे मावनो गोनां खामानिया एसेबाबो गोरोन्थि जालाङो दा मोनफ्रोमबो जुदि गामियाव राननानै लायोबा एसेबाबो खामानिफ्रा स्टेन्डार्ड जालाङो आरो जौगालाङो बिनि थाखायनो बर' रायजो राजाया माब्रै उननि समाव सानलायनानै जौगालांगोन आरो मावनांगौ खामानिफोरखौ मावलांबाय थानायाथ' बे बयनिबो दायथ' सोरबा उमुगा मावदों थेना मावदों जिखुनु जाया थांनानै थानायाव बयबो मावखानांगोन नाथाय जोंनि बर' रायजो राजाया उननि समाव दावराव दावसि जायालासिनो मोनफ्रोमबो बिटिआरानो जा बा बर' जिखुनु जाया एमएलए मोनोब्लाबो 10 बोसोरनि गोजौआव बा बोसोरबानि गोजौआव मोनसे दायथ'खौ लानायल' खालाय राजनितिकआव होमबानो जोंनि बर' हारिया थाब जौगागोन होमबानो रावबो गादि सिलायलायनाय नङा बोसोरबाल' मोनखायोबा बिनि आयुआ बोसोरबाल'बा मानो होनबालाय सिलायलायनो बयबो मोनखागोन दा मोनस'हैनायासो नङा लिडारखौ नारबा मोनलायलायनायसो नङा नोंनो बोसोरबानि जायगायाव नोंनो 10 बोसोर सालाय नै बिदि माने बुंजालायनाय जोंहा सम फैगोन माने बर' सुबुंफ्रा बेखौ मोनफ्रोमबो प्रग्रामाव लानांगौ सासे मानसियानो जुदि 20 बोसोर 30 बोसोर सालायबा बियो मालाबाबो मोजां जाखाया ओंखायनो जों बारा गोलाव बुंनो सानाखै जोंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा जों निमाहा बियो गोजोन्थों बर' हारि जिउ गोलाव जाथों